खुलुमबाय प्रिया नार्जारिनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे आरोबाव बरायहरनाय जाबाय। जों दा बाथौ खेराइ रेजर्टआव बेरायफैदों लोगोफोर। ओमफ्राय बेरायनानै बोथोरा ओरैबायदि समायना, ओरैबायदि मोजां, सान्दुं थोबसेबो गैया, गरमबो नङा, अखाबो गैया, सान्दुंबो गैया, बिराद मोजां आरो। ओमफ्राय आं बेहाय फैनाया फार्स्ट टाइम लोगोफोर। दिनैसो खुलिनायाथ' बहुत गोबाव जाबाय, खिन्थु खाथिबाबो फैनाय जायाखै। दिनै सुइमिं पुलाव दुगैनायनो होननानै सुइमिं पुल खुलिनायखायसो बेयाव फार्स्ट टाइम बेरायफैदों लोगोफोर। आं सुइमिं पुलाथ' जायगायानो गैबावा, ओरै सानदेआव फैनाङामोन, जोङो अन' दिनावसो फैनांगौमोन। ओरैबायदि भर्ति गथ'फोर दुगैनाय। रेलाव गाखोनांसिगोन। नै लोगोफोर, माबा मा होनो, दुगैनो नागिरदोंहाय जोङो। माने दुगैनो मोनफेराखै नालाय, दैया गोथांथां, गोथां माने सिंनि कालारानो बिदि नालाय गोथां नुबाय। दुगैनो नागिरदों। बिथिं मा दै गलाङो बिथिंनो? दुगैनो नागिरदों, ड्रेस चेन्ज खालामनो नागिरदों रुमाव। सोरबा हाबदों नामाथाय? जाबाय, लादो।
ड्रेस चेन्ज खालामफिनबाय दुगैखांनानै जों दा थांफिननोसै आरो एसे बेरायनानै बैथिं दा दुगैबाय गन्थंआवबो दै हाबजोब्बाय गासिबो खोमाथिंबो दै हाबजोबबावदों टाइमावनो फैफ्रांदों जोङो सान्दुं गैया जि मोजां सान्दुं गैया बिराद मोजां बेहाय जायो खोमा प्रग्रामा ना बैलाय बेहायनो जायो बै नै बाहायनो जायो बे गोदो सेस माबा बजबनाय ओमफ्राय दा आं सुइमिं पुल खुलिनायखायसो आङो फैदों माने फार्स्ट टाइम आरो आङो गोबाव जाबायब्लाबो आं दासो फैजेनदों आरो लोगोफोर मोजां बोथोराबो दिनै सान्दुं गैया बिराद मोजां नैबे फुलखौ जा मोजां डिजाइन खालामखादों नै दा मोजां जों दा सफैबाय नै बाहायसो रसबिलियाव जोङो बे बाथौ खेराइ रिजर्टनिफ्राय ओंखारबोनानै रसबिलियाव हाबफैबाय जोङो नै रसबिलियाव जोङो मा दङ अर्डार होनानै जानोसै दाना मानसिफोर दंहाय गोथाव होनदों बेहाय ग्रिन भेलि ओमफ्राय बड'लेण्ड माबा माबिखौ गारनानै फैबाय आरो जोङो ओमफ्राय नैबे रसबिलियावसो रसबिलियाव हाबफैबाय दा मा जानाय जायो एसे देखायनोसै नोंथांमोननो दिनै फार्स्ट टाइम जानाय नायनोसै रसबिलियाव माबायदि नै लामाया खानाया रानबायबो खानाया थब्ल'नाया अबाव हाबखो बेयाव हाबसै नै बे रुमखौ लाबाय जोंहा नै ओमफ्राय माबाखौ लेंहरनानै अर्डार होनोसै बाहायनो फांखा दंना गैया केबिन नं 3 बावसो जिरायबावबाय जों केबिन बाव चार्ज लायो नामा होननानै सोंनांगौमोन लाया लाबोबाय दा नैबे मा होनो बेखौ नाथुर गिदिर फ्राय ओमफ्राय नैबे साना फ्राय ओमफ्राय बेखौ लाबोग्रोबाय ओमफ्राय चिलि चिकेन ड्राइ फ्राय ओमफ्राय पर्क ड्राइ फ्राय नामा अमा ड्राइ फ्राय अमा सावनाय बे सफैथ'वाखै दा जों जाहांबाय जानोसै